जों बुंनो हायो उइदिन 100 years जाब्ला बे 100 years जायैयावनो बर' रावा इउनिभार्सिटि लेभेलसिम रिसार्च खालामनो हानाय थासारियाव फैदोंब्ला जोङो बर' रावखौ निश्चय जौगादों होननानै बुंनो हायो आरो बर' रावा दिनै नेसनेल लेभेलाव मोनसे स्टेटास मोननाय राव बे हिसाबै जों बुंनो हायो बर' रावा 21st सेन्चुरियाव मालाबाबो गाहायथिं थांनाया गैया गोजौथिं थांबाय थागोन आरो बेखौ जोंनि बिजिरगिरिफ्रा जोंनि रावगिरिफ्रा जोंनि लिंगुइस्टफ्रा थुनलाइगिरिफ्रा जोंनि आइ आफाफ्रा जोंनि रायजो राजाफ्रा फुल कनफिडेन्स गावखौ फोथायनानै गावनि बिमानि रावखौ हमथानानै लाखिनाया बयनिबो मोनसे बिबान दिनै इयादिस रावा थैबायमोन इहुदि रावा दिनै इजराइलाव बिसोरनि गिदिर गोहोगोरा राव बे दिनै गावसिनि रावजोंनो साइन्टिस्ट दिहुननो हादों डक्टर दिहुननो हादों गिदिर गिदिर मानसिफोर दिहुननो हादों होमबा बर' रावजों बर' रावखौ फरायनानै बर' रावखौ सोलोंनानै रोङैनि जेबो बाथ्रायानो गैया रोंथारगोन जोंनाव कनफिडेन्स थानांगौ जोंनाव जोंनि लिडारफोरनि गेजेराव इनफिरिटि कमप्लेक्स गावखौ गाहाय साननाय बे साननाया जेब्लासिम थागोन जों बिनिफ्राय बारग'नो हानाय नङा बेखायनो आं आसा खालामो जोंनि बर' रावखौ फोथांनानै लाखिनांगौ जायोब्ला जों साफ्रोमबो देहायै मोदोमै जिउयै सोलेरै जों मा खालामनांगौ अननो सोलोंनांगोन मोजां मोननो सोलोंनांगोन गावनि बिमानि रावनि बुहुमाव गोदैसिन गैया होननानै रबीन्द्रनाथ टेग'रा बुंदों आरो बर' बिजोंजों जों फरायोब्ला रोङा होननायनि खुनु बाथ्रायानो गैया आं बेखौ सानो आंहा ओरैबायदि फोथायनाय दं बर' रावा 100 yearsनि उनाव माबायदि जोंब्लावगोन आंहा फुल कनफिडेन्स दं दानि बर'फोरनि जायफोर दैदेनगिरिफोर दं जायफोरा हादर खुंगासिनो दं बिथांमोनहाल' मोजाङै अनसायनांगौ अननांगौ बे रावखौ लोगोसे दिनैहाय निउ एजुकेशन पलिसि फैगासिनो दं बेनि गेजेरजों बर' रावा बेसेबां जौगागोन होननानै नोंथाङा सानो बे निउ एजुकेशन पलिसियाथ' बिराद मोजां बाथ्रा जेराव बर' रावखौहाय गुदि फरायसालिनिफ्राय जों बेखौ जोथोन खालामनानै लानायनि बाथ्रा बुंदों जेनेबा क्लास 1निफ्राय आप टु क्लास 2सिम बे 5 बोसोर जागोन बेनिफ्राय आखोथानिफ्राय मोनसे क्लास जागोन 3 बोसोर फरायगोन बेनिफ्राय एम इ स्कुलाव जेब्ला थांबाय बोसोरथाम फरायगोन ओरैहाय माने बोसोरब्रै फरायहैनांगोन होमब्ला बर' रावखौ साबसिनै रोंनायनि मोजांथार लामा जिहेतु 11, 12 बा बर' बिजोंजों जानोसै बर' बिजों फरायनो मोननोसै 2023निफ्राय निउ एजुकेशन पलिसि मोनसे थांसिगोन बर' रावा थैनायनि बाथ्रा गैया बे 8th शिड्युल हाबनाय राव नेसनेल लेंगुवेज बे नेसनेल लेंगुवेजखौ थैनायनि बाथ्रा बुंबाय थायोब्ला बियो माने बे बांगुरबारियाव दै सानस्रिनाय बायदि जाबाय थागोन बेखायनो आं आसा खालामदों जे निउ एजुकेशन पलिसियाव जोंनि एडुकेसनिस्टफ्रा जोंनि थिंकारफ्रा जोंनि ससियेल वार्कारफ्रा जाहाथे दावसिन नोजोर होबाय थायो मा खालामनो नागिरदों जोंखौ बेयाव थाबथायोब्ला बे फारसे नोजोर होयोब्ला फारसे जों थैनायनि कुइसन फैया बर' रावा 2023निफ्राय साबसिनै दावगालांगोन होननानै आंहा फोथायनाय दं नोंथांनिसिम मिथिनो लुबैबावगोन जे द्वास एबा रुनिकाटा ओनसोलनि सोमोन्दै नोंथाङा माबा मोनसे बुंनो सानो नामा रुनिकाटा हालामा जाहैबाय ब्रिटिश इन्डियानि समाव बे एक्सक्लुडेड एरिया बे भुटानजोंबो गैयामोन भारत सरकारजों गैयामोन बे एरिया बे फैलाव एरिया 18 दुअर्स दङ बे दुअर्सआव साफा साफा चिफटेन दङ बे चिफटेनफोरा रायजो खुङोमोन आरो बिसोरनि भुटान रायजो खुंनायखौ बे जोंनि नेइबारिं कान्ट्रि भुटाननि राजाया बिबान होदोंमोन आरो बेयाव रायजो जानाय बर' गार' राभा राजबंशी कच तालु बिसोर जाहैबाय बे हालामनि थागिबि आरो बेयाव जेसेबां मिलिटारि अपारेसन खालामनाय जायोमोन मिलिटारियाव साख्रि मावोमोन बे बर'फ्रानो मावोमोन कचफ्रानो मावोमोन बे जोंनि थारुआनो होन गथ'आनो होन बिसोरनो मावोमोन होमब्ला बे 18th सेन्चुरियाव बे 19th सेन्चुरियाव जेब्ला ब्रिटिश इन्डियाजों गभर्नमेन्ट अफ भुटानजों जेब्ला ट्रिटि जाबाय सिनसुला एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टआ थांनाय 11 नभेम्बराव 152 बोसोर जाबाय
बे 152 बोसोर खालामनायाव जों फालिनो रोङासै गोसोखांनो रोङासै जों गोसोखांनो हानाय नंला बै जोंनि जायफोर सिस्टेमफोर दङ बे सिस्टेमफ्रा मामोन 12 जन सिस्टेम दंमोन बे सिस्टेमफ्रानो बे रायजोखौ खुंदों आरो बिसोरो 1864 नि दावहायाव बे दावहा गासैबो थैजोबदों नोंनि गिदिर सिख्लायानो जा ओमफ्राय नोंनि गाम्बारि सिख्लाखौनो बुं सिखोना जोहोलावखौनो जावलिया देवानखौनो बे सिस्टेमफोरनि गेजेराव बयनिख्रुइ जौसिनाव थायोमोन जावलिया देवान आरो बे जावलिया देवाननि हालामनि फुरा बे एकदम फिस्टासिम कन्ट्रल खालामो होमबा जारिमिनाव मोनसे बाथ्रा दं दै गोसोआव लाखिनो बे जाहैबाय जोंनि रनिकाकानि बबेथिंबा जायगायाव हयथ' खुंग्रिंनि साहाथिंजाय बिनि बायखोन्दा नेरसोन थानो हागौ खोनाबाय बे बायखोन्दा नेरसोनखौ नागिरनांगौ जों रनिकाकानि रायजो राजाफ्रा बेनि सिङाव थानाय इन्टेलेक्सुवेलफ्रा बिनि जारिमिनारि जाथायफोरखौ नागिरनांगौ आं सानो बे जारिमिना बे जावलिया देवाननिनो जायगामोन आरो ओरैबायदि स्ट्रंमोन जावलिया देवाना जेब्लाबो गराय गोसोमजों दाब्रायोमोन ओरैबायदि बिरनाय बायदि खालामनाय जाहैदों सिखोना जोहोलावाबो एखे स्टेटासनिमोन खिन्थु सिखोना जोहोलावखौनो जावलिया देवान होनो नाथाय नङा डिफारेन्स बेले नोंनि हावरिया मेसखौ दिनै हरिदास बानायदों हरिमन्दल खालामदों मानो खालामदों बेसोर खालामदों जोंनि जारिमिनखौ सोलायनो नागिरदों नाथाय जों सोलायनो होआ आं बुंबाय थादों जावलिया देवानखौ बे रनिकाका हालामनि बबेबा जायगायाव बेनि स्टेटसखौ बानायनांगौ होननानै आं बुंबाय थादों अब्ला खिन्थागोन आरो आं बुंबाय थादों मा जेसेबां एग्रिमेन्ट जादों बर'फ्रा बे एग्रिमेन्टखौ अन्थाइआव दाननानैसो दोनदों जाहाथे बांग्रिं फैबाबो बे एग्रिमेन्टनि थारिखफ्रा गोमाया बायफ्ले जिफ्ले जालाङो बेखायनो आं रनिकाकानि सेंग्राफोरखौ इन्टेलेक्सुवेलखौ खावलायो बे स्टेटसखौ इरेक्ट खालामनायनि बिबानखौ लानांगौ बे जायगायावबा होमबा बिथांखौ गोसोखांबाय थानाय जागोन जों जे राजानि फोलेरमोन रयेल फेमिलिमोन बेखौ जों बुंनो हायो गोजोन्थों